खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म बिमा लक्ष्मी सिबिसालि बानजाय आफादनि बानजायनायाव मैयानिफ्राय खुंफुंजादों लक्ष्मी फुजा गुबुन गुबुन ओनसोलाव एबा जायगाफ्राव लक्ष्मी फुजा फालिनाय बादि देग्लाय बोसोरावबो गामि खान्थालबारि माइनाव फोथाराव साननैनि हाबाफारिजों बिमा लक्ष्मी सिबिसालि बानजाय आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय लक्ष्मी फुजाया जोबनानै थांबाय। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय बे बिमा लक्ष्मी फुजाया दिनै थुंगेबाय। खौरांगिरिनि नुथाय बायदियै फुंबिलिनि समाव फोरबोस्रि आरज हान्जानि आरज मेथाइ रोजाबनायखौ नुनो मोननाय जायो। बिमा लक्ष्मीखौ सिबिनानै बरायनानै मन्दिर सालिसिम मेथाइ रोजाबनाय आरो रंजानायनि गेजेरजों लानानै थाङो आरो सिबियारिफ्रा लोब लोब फैनानै गुबुन गुबुन देबिफोरनि मुसुखा दान होनायखौबो नुनो मोननाय जायो। दिनै हाबाफारि बायदियै बिमा लोक्षि सिबिसालियाव जोङो बोसोरफ्रोमबो लोक्षि फुजाखौ खुंनाय जायो। नोंथांमोना देबारो सानबेसेनि हाबाफारिजों आरो माबायदि खुंबोदों? दा बियो जोङो मैया मोनाबिलि माने 8 रिंगासोनिफ्राय दिनैसिमहालागै माने साननैनि हाबाफारि लानानै बे फुजा फोरबो बा हाबाफारिखौ खुंगासिनो दं आरो साननैनि हाबाफारिजों रायजोनिथ' बेबायदि जोंहा हेफाजाब माने जोंनि बे सिबिसालियाव बा मन्दिराव जायफोरा फैनानै दर्शन खालामफैनानै गावबा गाव न'खरनि आरो गावनि जिउ राहा एसे माने मोनलांदों बिसोरबायदि न'खरनिफ्राय माने एसेब्लाबो अनसुंथाइखौ जों मोनबोदों, मोनाखै नङा। बे मोननायजोंनो जा हागौ दा दिनै बे माने फुजाखौ खुंनाय जादों आरो। रायजोफोरा माबायदि बाहागो लाफैदों? बाहागो बायदियैथ' देग्लाय जोंहा गोबां गैया माने खम। मानो होनब्ला देग्लायनि दिनाव एसे माने गाज्रि सान होनना बुंनांगोन। मानो होनब्ला बे साथि गासा सावनायनि फुजानिबो सम जाहैबाय नालाय। दा बे समाव माने गासै मानसिफोरा बुंहरबाय जोंखौ माने फैस्लाबनो हायाखै बा हानाय नंला होननानै बुंहरदों आरो। अब्लाबो जाबायदि माने अनसुंथाइ बा माबा मोनसे मन्दिराव दान फुजानि मुङाव बेखौ माने हरदों आरो। दिनै बे हाबाफारिखौ लानानै नोंथांनि राया मा जागोन? रायानो जाहैबाय दे जोंनि बे लोक्षि सिबिसालियाबो जोङो एसेबां बोसोर जादोंब्लाबो नाथाय जोंनि बेबायदि जोङो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनाय जायाखैमोन। दा बेयाव बे लोक्षि सिबिसालियाव माने सोरबा जुदि बायदिसिना न'खराव खैफोद आफोद जानानै दंब्ला ग्रह गति बायदिसिनाफोरजों गोरोबनानै बा गोग्लैनानै दङब्ला आरो सोरनिबा साननाय हनाय जाफुङै जानाय बा डक्टरजों मोजां जायै बेराम खायसे ग्रह गतिफोर दङ, बेफोरबायदियाव गोग्लैनानै दङब्ला जोंनि बे बिमा लोक्षि सिबिसालियाव फैनानै दर्शन खालामफैनो हायो बेखौनो आङो राय बायदियै बा बुंहरनाय जायो। माने सोर जायबाबो फैनानै माने दर्शन खालामफैनो हायो आरो।